मोजाङानो माथो आरामनो फुरा गोदानसो लामाया थिनालि मोनहैयो होनदों नामा बे लामाजों हिनजाव गोदाना सिङावसो थाबायलै लोगोफोर गारिखौनो नुनो मोनला ओइ जुम खालामबा एसे नुनो मोनगोनदां ओइ गारिया मामोनलाय अ डिजिआर सुइफ्ट डिजिआर सिङाव थाबाय सिनायहरनो हानाय नंला Skip now. सालायग्राफ्रानो बिराद स्पिड सालायोलै देखायनो नंबाबो देखायनो हालाय लाङासै बैसागुआनो जोबाखै नामा I love you bazar नालायसो ओइ लोगोफोर नैबेखौ I love you bazar होनो बारदो हिनजाव गोदाना नै दं ओरै दङ हिनजाव गोदाना नैलाय गारिया हाबोबाय लाखिलाय जोबोरा नेदों हिनजाव गोदानखौ नेनो सेफटियाव थानाया जेलायनो मोजांलै ना Foundation. Basa apa dah bukan? Basa uno, sih dah udah boleh uno. Basa last na kau. Yang tu kau boleh kau strong ini ya. Ada pun kerana jauh dan lagu ni jaga.
फैलाव दुब्लि गोजा ओरैजायबो नै बिराद माइ जायोदां दैज्लाङाव।